না খায়া সব করে মজা লাগে যদি কাজটা দোষ না করে তালা দিছেন কি লেগা যদি কাজটা ভালো করে করে বা কিছু ভুল করে না রাইট 10-15 টাকা मेन कारण थानाय जिखौ पुइलाव जों एक सप्ताहनि सिगां जों अजागाव फायै बर'नो तां रां हाबिया सिन दाखवानो आसि दिनों थाखा ओंखाय बर' आफरु साइड हरका जोंनो नंनो 1 week नि बिसिङो जतनो भेरिफाइ खायाखै रां डायरिना कक्तमानि ओंखाय जों दिनि मालायना फायका जों मालायना फायमानि दिनि अजागाव तालारि जागमान फायका जों बय कुनु कक्सि सासला मालिया ओंखाय बर' कामनि तालारि तनिबा बर' जदि न काम काहाम खलै खाय दंखा बर' जदि दाना होखाय बर' काहाम खलै जोंनो मालाया खै जोंबाय काहाम खै साइड हरि माखमो बं ताम प्रब्लेम तङै बर' तालारि तनिबा ओंखाय जों आमनि स्लाइ सिगां 4-5 बार फाया कवै नक मिडिया रग दङ नुखना बार प्रोटेस्ट खालामनि कमानि आफरकै 1 week हिमां कय weeks थांका मास कयता थांका आमो ओंखाय बर' जदि न आज बर' साइड हरो जेनुइन स्टुडेन्ट हंगाखाय नरग रां माननाय तावाना दिन साइड हरो ओंखाय जों नासिंका द आम तो काहाम स्टेप जदि बा जे जेनुइन स्टुडेन्ट मानना हंगाखाय जों आफरु खालगि दंलायखा सिनि बर' जतन जे स्टुडेन्ट द ओंखाय बर' गाफरु ते उनको थाङैयाखै भेरिफाइ खायका कलेज नि हते जों सावरका नं अरनि को बं ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेन्ट हते बं एजेन्सि रक फायाखै जतन कन्फर्म खायथांका जेनुइन स्टुडेन्ट रक माननाय ओंखाय ओके ओंखाय तते कुन प्रब्लेम करि खाबले अ जागाव बर' फान रिलीज खायरि मांका ओंखाय ताको पीएमएन तु उनको सिंको बीएमएफ से बीएमएफ एस से ताखन से फान से थांयाकु बाक्सा नि थांका कयेकजननि थांका ओंखाय बर' गासै दिन ताम खाय दंबा अ जागाव टोटाली बंनि फेलियर नुजाक दंब्ले बर' खायना हंगाखाय एकदिन खायरि मानो 2-3-4 हाजार बर' सिटं सुते कयजन दंसिबा ओंखाय अ जागाव खाय बर' लास्ट मोमेन्ट खाय बर' नुजाक दंखा आसु आगिव जे दाय थांखुरु हंगाखाय बर' कुनु आफरुनि हते पुइलान हते बर' आ कामनो काम खलै खाय फायगा हंगाखाय ताबो अमो हाय प्रब्लेम ला खामब्ले बर' पुइलान हते जदि न जेनुइन स्टुडेन्ट अंको नाइया कबै आसु 5-6-7 मास टंका बर' आफरु बर' क्लियर खलायाखै फायगा हंगाखाय जों ताबो अ जागाव मदिके प्रब्लेम ला खामब्ले टाइम टु टाइम रांमा खामब्ले इंगे बर' गासै टाइम ताम खलै सामु खलै दङै अमो हाय प्रब्लेम ताबो स्टुडेन्ट दं नंखै दंखाबा इंगे ताबो खाय जोंनो कलेज नि हते प्रेसार रिजाक ते सेकेन्ड सेमिस्टार नि को बसगां नि डिसेम्बर नि 17 तारिख हते एग्जाम खोनानि हते को फर्म फिल रेजिस्ट्रेशन नंनि जतन चलिनाय इंगे बर' जोंनो सावो कलेज नि हते प्रेसारि दङ नरक रां क्लियर खायासा पर्यन्त एडमिशन फी क्लियर खायासा पर्यन्त नंनो परीक्षा आसु गैया इंगे जों ताबो बर' रां नरिनाय जों तो खरकसा गरिब फेमिलिनि बर' जों अ जागाव रां फैसा ग्रे स्कलारशिप बायदि खालाय दंजमानि अ जागाव आसु स्टुडेन्ट जों बिएड खाय दं बिएड दङ नार्सिं निबो दं बाक्सा इंगे आ जागाव बर' तागोस क्लियर खाया हंगाखाय जों खोनासे उनको रेजिस्ट्रेशन दंनि बागै जों जतन रां क्लियर खाय नां दं हंगाखाय जों बाहायके खोनानि बिसिङाव रां दिनाय इंगे जों आमनो चिनि मेन डिमान्ड ट्राइबल वेलफेयर डिपार्टमेन्ट नि डाइरेक्टर फाइ सिङै मालाय फायदि बर' जोंनो एसर खायदि जे किनि हरनि बिसिङाव जेसकबानो रां हाब्रिना नांनाय हिंगाखाय
जोंनि आसा जे रांदायासा पर्यन्त अरनि केबो कुटुलिया अरनि खरक सापानो कुटुलिया जों नांखांखाय 2 दिन तंनाय 3 दिन नांखाय 3 दिन तंनाय 1 मास नांखाय 1 मास तंनाय जों अरनि केबो कुटुलिया हनि तिनि फाइलेजाक आमनो बरक तिनि जेस्तापानो फाइया कवै जोंनो एसर खायबायदि जे तिनि बिसिंनो रांनाय